अरे भाई समायना जगह ना, बहुत ही सुंदर खूबसूरत सुंदर जगह है। ये भी आप लोग देख सकते हैं। फिलहाल फिलहाल अरे से एकदम इसका पूरा फोटोस वीडियोस ले रहा, सेल्फी ले रहा, रील्स बना रहा। वाह वाह कितना अच्छा जगह, अच्छा है। वाह क्या ही बोलो गाइस, इतना सुंदर जगह है। फ्लावर्स बहुत सारा लंबा है, सारे तरफ फ्लावर ही फ्लावर, सारे तरफ फ्लावर ही फ्लावर। वाह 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 देख सकते हैं। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुरमल MRY इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं दंफैयो लालबागाव आरोना लोगोफोर। बहुत जायगा बेरायबाय आरोना, बिराद गोजान, बेसेबांबा गोजाननिफ्राय माने बेरायबोबाय। फुख्रियाबो बिराद गिदिर नालाय बेराय माने ओरै मोनफैबाय आरो ओरै हाग्रा बंग्रा मोनफै, ओरै फुख्रिफोर दं आरोना, ओरै मोनफैबाय जोङो। ओमफ्राय बिदिनो माखासे थांलायनोसै, जायगायाव थांलायनोसै। माने बे सिनायनायफोरखौ रावखौबो लोगो मोनासै। दंफां बारि बेसेबांबा बुरजा दंफां दं आरोना लोगोफोर, एकदम नै दंफां बारिले मोनलायबाय, गिदिर गिदिर दङ। सेरै मेरैनो जरा जरा जिरायनानै थायो। बेयावथ' बारा जरा गैबावासो, बेलेग साइडथिं जरा जरा दं आरो रावबो जेबो बुङा नालाय। दै गेजेरावनो बिफां लाइफां गायदों लोगोफोर, ना दंमोन, ना गिदिर दङ नैयाव। बै सिलाया हनै सिला हाबदों नै बे दैयावनो, माने बिबारफोर गायदों आरोना नै लोगोफोर। बिबार बारा दं मोजां मोजाङैनो, दैयावबो बिबार गायो लोगोफोर। नायदो माबायदि दं। बिराद मानसिया सेलफि लादों, फट' लादों, भिडिअ लादों आरोना लोगोफोर। बे मोनसे गेट जालायबाय लोगोफोर। ओजों नै नजारा नजारा, खूबसूरत नजारा लालबाग का। माबोरै मोनदों खबर, माबोरै? मोजाङानो, बिराद गिदिंना मोजां मोनदों। मोजां मोनदों ना? शेयार खालाम शेयार खालाम दै रायजोफोर, रायजो राजाफोर। जागोन दे मोनदों हारा दंमोन। ओमफ्राय नै मानसिया जिरायनाय गथ' गथाय फेमिलिफ्रा जिरायदोंमोन। ओमफ्राय दा खारला जोब्बाय आरोना लोगोफोर। सोरबा ओंखाम ओंख्रि लाबोनानै जाफैदोंमोन, दा अखा हानानै बयबो खारला जोबनांबाय आरो लोगोफोर। फोस्रा फोस्रि खारला जोब्बाय। दा मायाव एक्स' बनाय जाखो? ओरै फै, औवा सिङाव फै, औवा सिङाव हाबसोहैनांसिगोन। सिख्लाफोराबो सिखारजोब्बाय, अखा हाबाय लोगोफोर। फै, अखा हानानै जेराव मेराव खारला जोब्बाय। बारिस हादा दंमोन, कौन क्या गया था अम्ब्रेला। बाप रे बाप। ऐसा गया, सभी भाग गया। पूरा पार्क में घूमने के लिए आया था, लेकिन बारिश ने सबको भगा दिया। आप लोग देख सकता है, अभी हम लोग पैर का नीचे में बैठा हुआ है। देखिए, आपका नाम? प्रीतम। तो उसका प्रदीप ना। बहुत दूर से आप लोग 300 किलोमीटर दूर से आया है भाई लोग लालबाग में घूमने के लिए, लेकिन अभी बारिश आ गया तो जो अम्ब्रेला लेके आया उन लोग के लिए बहुत अच्छा हो गया। लेकिन हम लोग तो अम्ब्रेला भी लेके नहीं आया, अभी बारिश में भीग के रहना पड़ेगा। ऐसे इसमें अंदर घुसने के लिए घर भी नहीं है, किधर भी नहीं है। पूरा देखिए, आप लोग देख सकते हैं, पूरा बारिश आ गया, जोर से आ गया अभी बारिश। ओखा आने से बारिश ने सबको भगा दिया। हम लोग भी पैर का नीचे में उठ रहे। देखिए, कोई अम्ब्रेला लेके आ रहा है, कोई मतलब सही लाखों में 100 लोग अम्ब्रेला लेके आया, बाकी लोग अम्ब्रेला लेके नहीं आया। नायदो लोगोफोर, अखा सिजा सिजा थांफिनजोब्बाय बेस्राफोरा, बयबो इमान गोजान गोजानाव दाथ' सिगांजोबसिन गासिनाबो। ज़्यादा आदमी है।
पूरा देखो लंबा है ऊपर से। आको बागो फैनिफ्राय थांगासिनो दं। बै इसोर माखासेफोरा जेनेबा गोजानाव फैनायफोरा फैगासिनो दंब्रा। अखा सौबाथ' अबे हाबनो जायगा गैयाना। जेनेबा गोजान गोजान फैबाय थायो दा फैबाय थागोनब्रा 5टा 6टा लागि 5टा 6टा लागि फैबाय थागोन नै लालबाग पार्क बेरायनो फैनाया अखा सिजानो 8टा 9टासिम माबा जागोनबा। थांगासिनो ओरैबायदि मानसि खरर ओरैबो दं ओरै दं नैयाव जों दं दंफां सिङाव। फट' भिडिअ लानो फैनायाव अखासो जानांबाय बांद्राय सिजायासै बारा जोङो माने दंफां सिङाव हाबनानै गबाय। बाखिफोराथ' बिसोरो थाथ'नो होनबा थाथ' जाया नालाय। बै जों माने माखासेफ्रा फैगासिनो दं आरोना थांग्राफ्रा जायफ्रा नायखांबाय बिसोर थांगासिनो दं। ओमफ्राय जायफ्रा गोदान जेनेबा दासो लालबाग पार्कआव बेरायनो होनना फैदों बिथांमोना माने दा ओइ हरैजाय फैगासिनो दं आरोना फैग्रा माने गेटआ मोनसेल' नङा मोननै मोनथाम दं गेटफ्रा। ओरै माने बै लाइननिफ्रा माने न'निफ्राय दासो फैगासिनो बिसोरो नायनो थाखाय। आया है देखो आज मैं लाल बाग देखने आया है। हम लोग लाल बाग देखते हैं और इधर बांदर में दोनों क्या करा है बांदर तीन है मंकी। ओ दोनों भी दोस्त बन गया। मंकी देखो दोस्त बन गया। इधर भी है मंकी है 1 2 3 4 5 बहुत सारा मंकी है इसमें। ऑलरेडी 5 मंकी देखने को मिला है ज़्यादा है इसमें। ओहो इधर भी है नहीं जो ठेमाना बटन नहीं ठेमाना बटन देखिए गाइस नजारा बिजोंथाय औवा बारि आरोना नै बै रस माने बिबार बागान गार्डेन दं आरोना नै इयाव गोदो ना दोनोमोन खोमा इयाव दा दै रानबाय आरोना नै दालां थाबायलांजायो आरोना लोगोफोर ओरै नै गोदो ना फियोमोन खोमा गामि बायदिसो नुलांबाय माथो फैलायबाय नै गाइसमोन ओरैबायदि समायना साजायनानै दोनदों आरोना नोंथाङा नायनो हागोन। आंथ' फट' लादों भिडिअ लादों आरोना सोलोंनानै लाबाय थादों ಆಮೇಲೆ ಗ್ರೀಷ್ಮ नै ओइ बांदो ओरैबायदि मानसि माने मानसि दानि अखा थिगसे हानानै थांबाय अखा हाबाबो मानसिफोरा माने फैनाया जोबनो थाङा आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि करर आरो मा बुंबावनो लोगोफोर बेसे बुंबाय थानो माने मानसिया करराथ' करर सिगां बर' क्या बैल है बैल मसौ इधर क्या है इधर लायन एंड रैबिट
लोगोफोर दा थांनो जासिगोन आरोना लास्ट बेनि लकेसना बेनो लास्ट बायदि जाबाय आरो दंबायोमोन दंनाया आरोबाव मोनसे दंबायो थांनाय जायाखै दा थांनोसै जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना माबाखौ सारप्राइज खालामना होदे रायजोफोर रायजो राजा आफा फंबाय बे चेनेल नामखौ चेनेल नामा जाहैबाय बिरमल मोसाहारि बिरमल एमआरवाइ आरोना मोसाहारि आरो बिरमल एमआरवाइ लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै जाबाय जों दा थांनोसै दा मोनसे लकेसनाव थांनायसै आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर मानो होनबा बुहुत खस्थ' आरोना भिडिअ बानायनायाव इजिबाबो माने एडिटिं खालामनाय मानाय बुहुत खस्थ' आं दा आरो ओरैनो गैया आं माने डिउटि मावो आरो लोगोफोर डिउटि मावनायनि गेजेरजों जेब्ला सम मोनो अब्लासो आं भिडिअ बानायनाय जायो बिराद खस्थ' आरोना आङो डिउटि मावखांनायनि उनाव जाखिनि सम मोनो बे समखिनिखौ आङो इउटुबावनो माने हगार हरनाय जायो लोगोफोर मानसिफोरजों बारा फन रायलायनाय जाया आं बेलेग खामानि मावा माने फ्रायानो आं दा बुहुत बिजियाव दं आरो दासान्दि ओरैनो थाया आङो बुहुत बिजियाव थायो लोगोफोर मानसिफोरजों सोरजोंबा फन रायलायनोबो सम मोनला बारा एसेबां माने कमेन्ट रिप्लाय होनो फेसबुकआवबो आङो भिडिअ बानायो हगारो आरोना लोगोफोर फेसबुकआवबो जों दा मोनसे जायगानिफ्राय फैनानै मोनसे लकेसनाव मोनफैलायबाय आरोना बेयाव लकेसनाव माने ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि मोजां आरोखि दा बुंसै एकदम बिबारा साफा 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 नोंथां एकदम ओरै बिरनानै माने दं आरो इसोर नामा ओरैबायदि मोजां मोजां दं आरोना बिबारा बारनानै सिख्लाफोराबो नै फट' लादों सेल्फि लादों वाव बहुत ही खूबसूरत जगह है गाइस आप लोग भी आना चाहता है तो आ सकता है यहाँ पे फोटो वीडियोस ले सकता है रील्स बना सकता है हाँ वाटरफॉल मा होनो वाटरफॉल लगाओ कोई सेल्फी ले रहा है वीडियो बना रहा है इतना सारा आदमी इतना लगे यार फिर भी आदमी लोग यहाँ पे कम नहीं हुआ है जितना बारिश आ रहा है इतना जा रहा है आदमी लोग फिर भी कम नहीं हुआ गाइस आप लोग देख सकते हैं नज़ारा ये है लाल बाग पार्क क्या बोलता है पार्क बोलता है ना पार्क बोलता है गाइस आप लोग देख सकता है इतना सारा आदमी ही बारिश आके अभी फिर से धूप निकल गया सूरज निकल गया ये गाइस देख सकते हैं आप लोग वाह वाह बहुत ही सुंदर है साइड में फ्लावर लगा के रखा है और और ये देखिए गाइस बहुत सुंदर है फ्लावर्स गाइस आ जाइए हम आप लोग को और दिखाने जा रहा है अलग सा लोकेशन अरे यार लड़की भी नहीं है सब सिंगल हम लोग ऐसा ही हम दोनों से घूमने के लिए आया है कोई ना गर्लफ्रेंड है ना कोई भी नहीं है फिर दूसरा का गर्लफ्रेंड को देखना पड़ रहा है क्या करना गाइस शादी भी नहीं कर सकता है ऐसा हालत में है अभी हम लोग मानसिया गोजौथिं मेरला मानसि दङ दहायथ' माखासे अखानि थाखायनो थांजोब्बाय आरो माखासेफोरा अखानि थाखाय थांजोब्बाय सोरबाथ' नैयाव मा दङ बिदिनो गोजौथिं गाखोग्रा फैग्रा दाथ' जों ओरैबायदि मानसि जानाय जोंबो जोबनो थाङा नइस न' मिउजिक होनोलाय बेखिनियाव हाल्ला साल्ला खालामनो होआखै जेबो नै थांग्रा थांदों फैग्रा फैदों बिदि आरोना माने जेरै माने मानसियानो जोबनो थाङा आरो लोगोफोर दा जोङो बबे मोनसेजों थांबावनो जादों आरो लामाया बेजोंबो दं बेजोंबो दं अखा हानानै हाबोबाय बिदिनो थांसै थाङा खामासाला एसे नङा थानोसै बेजोंनो माने बेखिनिया मा जाबाय अखा बोथोर ना अखा हाबायना एकदम बेखौनो जाना होनोसै
थांसिगोन आरो गाइस थांनोसै माने मोनाबाय आरोना 4:30 जाबाय थेवबो माने जोबा आरोना जोबनो थाङा माबाफोरा माने मानसिफ्रा ओरैबायदि फैदों आरो फैदों दाबो फैगासिनो दं दासो गोदान सोरबा सोरबा डिउटि मावनानै फैदों आरोना लोगोफोरा जोबनो थाङा ये भी मेरा दोस्त है देखो अखा हाखांबाय आरोना अखा हादोंमोन अखा हाखांबाय आदाया नै दङ ओरैजाय नै नायनो हागोन आरोना नोंथांमोना जायगाखौ ओरै छोटी ऐसे हैं तो फुहारे के कोल आ जा फुहारे के आगे खड़े हैं अभी छोटी ऐसे हैं तो पंजाब बिराद मोजां आरोना ada video खालामा ऑटोमेटिक लाइक ओरैबायदि समायना जायगा आरोना बहुत ही सुंदर खूबसूरत सुंदर जगह है ये भी आप लोग देख सकते हैं फैलाय ओरैजाय एकदम सिख्लाफ्रा फोटोस वीडियोस ले सेल्फी ले रहा रील्स बना रहा वाह वाह कितना अच्छा जगह अच्छा है वाह क्या ही बोलो गाइस इतना सुंदर जगह है फ्लावर्स बहुत सारा लंबा है सारी तरफ फ्लावर ही फ्लावर सारे तरफ फ्लावर ही फ्लावर वाह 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 आप लोग देख सकते हैं फ्लावर्स फ्लावर्स कौन फ्लावर्स फ्लावर्स नहीं यूं मंचिला ले नहीं यूं मंचिला कोई नै नायदो लोगोफोर ओरैनिफ्राय हरो एकदम मानसियानो जोबनो थाङा ओरैबायदि मानसि आयौ आयौ गिलु बालु मानसि